दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 गोबां लाख लाख आइजोफोरा एप्लाइ खालामदों। जोंनि बर' आइजोफोराबो गोबां लाख लाख मानसिफोरा एप्लाइ खालामनानै दोनदों नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव आरो गोबां मानसिफोरा रांखौ नेगासिनो दं। राङा माब्ला हाबगोन, रां हाबनायनि फाइनाल जोङो डेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। रां हाबनायनि रां सोनायनि बागै गभर्नमेन्टआ मा बाथ्रा बुंदोंमोन, रांखौ माब्ला हरगोन, आङो बेनि सायाव आपडेट होखांबाय। थेवबो गोदान भिउवारफोरनि थाखाय लानानै फैबावदों। नोंथाङा बे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना माब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव लानो हागोन। लोगोसे गोबां मानसिफोरा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबाय दं डिबिटि सिस्टेमनि बागै। डिबिटिखौ गोबां मानसिफोरानो दासिमबो एक्टिभ खालामनानै लानो रोङाखै। बेखौ बोरै बानायो जोङो बेनि गोनांथार आपडेट नायगोन। मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रां हाबनाया नोंथांनि आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन। जुदि नोंथांनि आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक थाया अब्ला नोंथांमोना बे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननाय नङा। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव मोनसे गाइडलाइनाव इलिजिबिलिटि क्राइटेरियायाव बेयाव रोखायै मोनसे गाइडलाइन लिरनानै खादों। नैबेयाव जुदि नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक गैया नैबेयाव आधार सिडिट सेवा नैबेयाव लिरनानै खादों। जुदि नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक गैया अब्ला नोंथाङा बे स्किमनि थाखाय एप्लाइखौनो खालामनो हाया बा एप्लाइ बानायबाबो नोंथाङा रांखौ मोना। नोंथाङा बेखौ अफलाइन सिस्टेमाव बोरै, जाय बिथांमोना दासिमबो बानायाखै आधारजों बेंकजों लिंक, नोंथाङा अफलाइन बेखौ बोरै बानायनो जोङो बेनि गोनांथार आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। आरो लोगोसे बेयाव रां हाबिनि मोनसे प्रब्लेमानो जाहैबाय गोबां मानसिफोरानो बेंकफोराव लानाय लन, जेरै नोंथांमोना बबेबाफोर इनस्टिटिउसनफोराव लानानै दोननाय बे लनफोरखौ नोंथाङा टाइमाव टाइम सुख'वाखै, लना डिफल्टार जानानै दं। नैबेयाव मोनसे गाइडलाइन लिरनानै हादों नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन। बेयाव रोखायै लिरना हादों जुदि नोंथाङा बेंकफोराव लानाय लनफोरखौ टाइमाव टाइम सुख'वाखै, नोंथाङा लन डिफल्टार जानानै दं, नोंथांनि क्रेडिट स्क'रा डाउन जानानै दं, नोंथाङा बे स्किमनि थाखाय सिलेक्ट जाबाबो नोंथाङा बेयाव दानजानाया 100%। मानो होनबा बे गाइडलाइनावनो रोखायै लिरनानै होखादों। नोंथाङा जुदि लनफोर लानानै दोनदोंबा टाइमाव टाइम रिपे खालामबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननो हागोन। दानिया जोङो मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायखौ गभर्नमेन्टआ मा बुंदों, राङा माब्ला हाबगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। ইয়াৰ লগত আমাৰ যিসকল মহিলাই গ্ৰুপে 10,000 টকাৰ কাৰণে আবেদন কৰি থৈছে তেওঁলোককো মই জনাব খুজিছো যে স্কুটিনিৰ কাম শেষ হ'ল, বানপানীৰ কাৰণে অলপ সময় লাগিলে, ফেব্ৰুৱাৰী মাহত আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকাকৈ জমা হৈ যাব। এই কথাও মই আজিয়ে আপোনালোকৰ ইয়াত ঘোষণা কৰিলো। কিমান মহিলাই 10,000ৰ কাৰণে এপ্লিকেশ্যন কৰিছিল? হাত ডাঙক। কিমানে কৰিছিলে? ঠিক আছে, 10,000টো পাই গ'লে 200 টকা মোক মিঠাই খুৱাবৰ কাৰণে থৈ দিব। ঠিক আছে। जोहै नुबाय आसामनि सीएमआ रोखायै बुंदों फेब्रुवारि 1 गावनि जोनोम दिनखालि मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ सोनायनि बाथ्रा बुंदों। बिथां सीएम बुंनाय बायदिनो जुदि रांखौ सोमारोब्ला फेब्रुवारि 1आव नोंथांमोना मोननो हागोन बा नोंथांमोना फेब्रुवारि मान्थआव रां मोननाया रोखा जानानै फैदों। मानो होनोबा बेनि फाइनाल भेरिफिकेसनाबो दाख्लैबावै जोबनानै थांबाय। दानिया जोङो नोंथाङा अफलाइन आधारजों बेंक एकाउन्टजों बोरै नोंथाङा लिंक बानायो जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायनो रोङाखै, बेबायदि बोरै बानायो आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक। दानिया जोङो बेनि गोनांथार आपडेटखौ नायगोन। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव मोनसे फर्म डाउनलड खालामनांगोन। नोंथाङा गुगोलाव फैनानै सार्च खालामनांगोन डिबिटि। नोंथाङा मोनसे अफलाइन फर्म नोंथाङा डाउनलड खालामनो नांगोन। डिबिटि नोंथाङा बेबायदि मोनसे नैबे डिबिटिखौ नोंथाङा सार्च खालामना होबानो जाबाय। बेयाव मोनसे नोंथाङा अफलाइन नोंथाङा फर्म मोनगोन। बे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायनानै बेंकआव होबानो सानसेनि गेजेरावनो
नोंथांमोना आदारजों बेंक एकाउन्टजों एक्टिभ खालामनानै लानो हागोन लिंक खालामना प्रसेस नैबे स्किमनि रां हाबनायाव नैबे नोंथांमोना नुनो मोनदों डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार बेयो नैबे अनलि सेल्फ हेल्प ग्रुपनि मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनिल' नङा PM किसान गोबां गभर्नमेन्टनि अरुणोदय स्किम बेफोरबायदि स्किमफोरावबो जुदि नोंथाङा एप्लाइ बानायदोंब्ला नोंथाङा आदारजों बेंक एकाउन्टजों नैबे DBTखौ कानेक्ट खालामना लानाया गोनांथार गभर्नमेन्टआ दानिया नैबे DBT सिस्टेमनि जोहैसो रांखौ सोनाय जायो डाइरेक्ट नोंथांनि आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन आधार कार्डनि मददावसो फैसाया नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन बेंकजों जुदि नोंथांनि आधार कार्डआ लिंक थाया अब्ला नोंथांनि बे राङा हाबनाय नङा दानिया नोंथाङा नैबे DBTखौ सार्च खालामना होनाय लोगोनो बेबायदि मोनसे पेजाव फैगोन नोंथाङा नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामनो नांगोन डकुमेन्टआव क्लिक खालामनानै नैबे DBT पेमेन्टआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन DBT पेमेन्टआव क्लिक खालामनानै नैबे सिटिजेन कर्नाराव क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा नैबे मोनसे अपसन नुनो मोनदों नोंथाङा नैबे मोनसे गाहायाव मोनसे अपसन नुनो मोनदों स्टेप बाय स्टेप गाइड फर गेटिं आदार सिडिं नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन बेयाव क्लिक खालामबाथाय मोनसे अफलाइन फर्म डाउनलड जागोन नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथाङा बेखौ बेंकआव साबमिट होनांगोन दानिया बेबायदि फर्मा बेयाव बेबायदि फैगोन नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनो नांगोन बेखौ नोंथाङा प्रिन्ट आउट खालामबानो जाबाय प्रिन्ट आउट खालामनानै नोंथाङा बेखौ गावबागावनो फिजिकेलि नोंथाङा बेखौ फिलआप बानायनानै बेंकआव जमा होनांगोन नैबेयाव नोंथांनि ब्रान्चनि नाम बेंकनि नाम नैबेयाव डेटखौ होबानो जाबाय बे फर्मखौ नोंथाङा माब्ला साबमिट होगोन नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बार आरो नैबेयाव नेम दानिया आरो नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बार खेबसे फैबानो जाबाय बे फर्मखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि सिगनेसारखौ होबानो जाबाय सिगनेसारखौ होनानै नोंथाङा नैबे मोनसे फार्स्ट अपसनाव नोंथाङा टिक खालामनो नांगोन नैबे अपसनाव टिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बहायना होबानो जाबाय मा एकाउन्टखौ नोंथाङा आदारजों लिंक बानायनो दानिया बे फर्मखौ नोंथाङा आरो फिलआप बानायबावनांगोन नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नोंथांनि नाम मबाइल नाम्बार नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों नैबेयाव नोंथांनि नाम मबाइल नाम्बार इमेल ID आरो नैबेयाव नोंथांनि सिगनेसार लोगोसे नोंथाङा बे फर्मजों आधार कार्डनि सेल्फ एटेस्टेड कपिखौ नोंथाङा बेयाव नैबे फर्मजों लोगोसे होफानांगोन नोंथाङा बेबायदि फिलआप बानायनानै नोंथाङा बे फर्मखौ बेंकआव जमा गथायनांगोन अब्लासो नोंथांमोना DBTखौ लिंक खालामना लानो हागोन सानसेनि गेजेरावनो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ